back to my channel in my new video. So guys, này dayo big bad nga oमफ्राय college थाङा आरोखि मा होनोमोनलाय माबायाव आनि मोनाव थांगोन जों थांबाय थाग्रायाव ओमफ्राय नै मनि ओंखारदों आलासि जानो थाङा दिनैहाय खानै बोनो थांगोन स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नानैबो थांफागोन ओइ लामायाव दङ स' गाइस थांसैथ' गाइस दायो सफैबाय फैगोन नै हायले लाजिलायो So guys, aku udah kapan bareng nih? Kan ibu saya sinalin kalau na, sinalin. Ompray nih, dayo kan belum nanti kadang ompray dayo beranji lo, ompray nih langsung jadi kan. Guys, dayo nih kan ikut nih nala kerja ini ko. Guys, dayo nih जोङो first cream को apply खालामसै आरोखि ना ओमफ्राय guys मा होनोमोनलाय दिनैहाय सानैबो जागोन नालाय आंथ' मिथियामोन सानैबो जागोन होननानै ओमफ्राय सानैबो जागोन नालाय बेनिखायनो गासिखौबो भिडिअ खालामलांजोबनो हाया जानो हागौ ओमफ्राय सुनाय ओमफ्राय फोराननाय बेफोरखौथ' आं भिडिअ खालामखाला आरोखि ना ओमफ्राय नै माने आगैयाबो खानाय हमथाना होनांगौ नालाय भिडिअखौ बारा लानो हानाय नंला आरोखि ना गाइस थेवबो जा हायो नोंसिनो खिथानो नाजानोसै नै दायो फुनगासिनो गाइस नै दायो होखांबाय मुलिखौ फार्स्ट स्टेप दायो खानायनि थैनायखौ नायबाय आरो जोङो नै जेसेबांनो बोयो एसेबांनो लावदों जवालासिनो लावदोंबा जाबाय बिनिया जाबाय नै ओंखायनो दायो सुनसै फोरानसै ओमफ्राय स्ट्रेट खालामसै आरो गाइस नै दायो बोबाय खावसेखिनिखौ बोखांबायानो ओमफ्राय आं दहायनो बुंखादों बारा भिडिअ लानो हानाय नङा आरो सुनायजों फोराननायजोंखौ आङो भिडिअ खालामला होननानै ओमफ्राय नै दायो हारसिं एसे खस्थ' जायो आरोखि ना गाइस हमफाग्रा नांगौ बेनिखायनो बारा भिडिअ खालामनो हानाय नंलाबा खालामनो हायासै स' होमबाबो जा खिथिनो हायो नोंसिनो खिथिबाय आरोखि ना गाइस नै दायो माने जाहांबायानो आरो एसेल'सै सिगांखिनिल'सै गाइस फ्राय सासे दंबावो ना सानै होनना बुंदों आङो सासे दंबावो ओमफ्राय आङो बे बाजैनिखौ आङो मुलि फुननायखौ खिथियासै आरोखि ना गाइस कनफिउस जाजानो गिनानै ओमफ्राय दायो जा हायो खिथिनोसै नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था आरोखि ना गाइस माने रिजाल्टखौ नायनो थाखाय माबायदि जायो माबायदि जाया स' नायलांबाय थादो गाइस Guys, nih deh karen thằng nó quỳ. Ơi. Lừa. Mà anh ấy muốn là thâu nó thằng đen, em phải cái tao quỳ á. Này. Income ra ơi. Step to मुलि फुनबायमोन ओमफ्राय ओंखाम जाबाय नै खिथानोसै जाग्रोदो ओमफ्राय आइदि गोलैलाबायसैमोन आंहासो ओमफ्राय नै ओरैसो सासे बोहांबायमोन कारेन्टआ थांबाय कारेन्टआ गैला कारेन्टआ गावखौ दा खिथाखा आंजों ओंखाम जाबोखानायसोमोन गेम गेलेदों आङो Kalian tanya kan jaga sini jenggo. Hah? Mana game gilde? Saya sih dia. Asal biar be. Mana mulai nih mah? Anak Terence pesumutari. Ada Terence nih. Hai, lagi. Hai, kau ini ah? Kan tak main deh, kan tak main deh. Cing ha. Bang kita lah. Dari siapa? Baik. Neng dah dulu jadi tuh, nah. Video berapa So guys, saya berpindah dari sana deh. Ompray, saya rasa kini step tangkapan, ompray ini saya ada first step ni straight kamkan, right kam laga sih nede buah. Ompray guys, saya kampikan dulu. Guys, yang kau jarang. Mbak kan thằng này với đúng không?
सासे स्टेप ओमफ्रायनो खोमसि जाबाय गाइस नै सासे दंबावो नै बाजै खोमसि खोमलाव नुलाजोब्बाय जारलांदो बेनो दख'ना लायनाया फैबाय बिस्रा फैसालाय ओंखाम जादों नै रा दख'नाफ्रा बेनो नोंनि गांनै दंबावो गांसे बा नैबेखौ साइज मोनथारबाय आं बेखौ कालारा नैबे मोजां लाइमोननि मोजां ना बेसेबां बेलाय सेक बियो 20 थाखाल' खम ना 450 जोमग्रा दंफायो 450 मोनदों मोजांबावसो बिदिखौ सेकखौ लाफाबावबां फानदोंमोन दाना बे फाख्रा सोंनाया दाना बिदिनो ओंखायनो लाखानांगौ ना फसायबानो न'आव फैबाथाय ओमफ्राय उनाव फसायफैफिनसै हिन्दी होनबावबाय हारसा रायलायहरनायखौ गाइस फाइनालि जोब्बाय खानाया नै फाइनाल लुक guys dahi tangsै खानाया राङाबो खिथिनो र' नोंखौ फिदिंगोर थांसै जोंहा खानाय गोजां सासेया थाङो आब' सिन्देलखौबो आन्देलाङो आंनिखौ थाथ' नोंस्रा थांसै जोंहा बाय बाय औ गाइस थांसै जोङो दायो न' मोनफैबाय ओमफ्रायो आङो मायाबा बुंनो सानो आरो नोंसोरो बहुत रिकुवेस्ट खालामबाय माने नोंसोरो अरे कहना क्या चाहते हो बर'आवनो बुं बहुत कमेन्ट खालामबाय ओमफ्राय दायो बेनिखायनो सानबाय आरो नोंसोरो रिकुवेस्ट खालामबायबा नोंसोर बुंबायबा आं खालामालासिनोथ' थानो हायाना गाइस बेनिखायनो आं दिनैनिफ्राय बर'खौनो खालामगोन स' बर'खौनो खालामलांसिगोन आरो गाइस दिनैनिफ्राय खानाय बोनायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय